Ya lah, gua kertain tresam mana sing kertain tresam. Ini manwa. Goजोननाय थाबाय नोंथां टिकेट दानना होनायनि थाखाय Serai jumpai Jangkritan Tisam. Impen burukanku, faklaper. Impen burukanku. Logoफोर दिनै आब' जिनियाखौ पर्दा ना मा होनो बाहाय नायबाय आरोना सोरबा सोरबा सानबाय आं समखौ मानो मिउट खालामखो आं समखौहाय फार्स्ट भिडिअ होनायावहाय मिउट खालामाखैमोन माने कपिराइट क्लेम फैदों आरोना ओंखायनो आं मिउट खालामनानै रि-आपल'ड होफिनबाय भिडिअखौहाय